Hello, खुलुमबाय बेनिसिमबो वेलकाम बैक टू द चैनल राजा खुंगुर यूट्यूब चैनलाव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आरो दिनैनि गोदान भिडिअआव नोंथांमोनखौ खनसे बयखौबो गोसो गोथारै बरायहरजोबबाय आसा खालामो नोंथांमोना बयबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं आंबो इसोरनि अननायाव मोजाङैनो दं दा दिनैहाय सानडे कमेन्ट्स बक्सआव नोंथांमोनखौ बयखौबो बरायबाय आङो मान्थलि मोनसेल' खालामनो सानदोंमोन सानडे कमेन्ट्स बक्सखौ नाथाय नोंथांमोननि रिक्वेस्टआव आरो नोंथांमोनाव कन्टिनिउ नायबाय थानो लुगैनाय हिसाबै आङो कन्टिनिउ खालामफिननो सानदों सानडे कमेन्ट्स बक्सखौ आरो भिडिअआ कन्टिनिउ डेलि आपल'ड खालामबाय थागोन आं दिनै एबारनिफ्राय रेगुलार थाफिनसिगोन दा एबार फंबाय सासेया बुंदों दा दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सआव जायफोरनि कमेन्ट्सखौ पिकआप खालामो नोंथांमोना गाज्रि मोना होननानै आं सिगाङाव बुंखानाय जाबाय एखेफोरखौ आगोलनि अनेक दङ नोंथांमोना नायनो हागोन इसिबांबा बुरजा फिचार्स दं आरो माखासे एखे कुइसनखौ पिकआप खालामनाय जायासै दा नायलांदों नोंथांमोना असक बरगयारि बिथाङा बुंदों आदा आं बेखार आदा आं बेखार दं मा खालामनाया मोजां जागोन असक बरगयारि नोंथां बेखार दंब्ला नोंनि अबे खामानियाव नों इन्ट्रेस्टेड अबे खामानिखौ नों मावनो मोजां मोनो बेफोरखौ खालामदो आरो नों बिजनेसफोर रोङोबा बिजनेसफोर मावदों अनेक फिसा फिसौ बिजनेसफोरनिफ्रायनो जों गोबां रां खामायलांनो हायो सिम्पोल एग्जाम्पल जेनेबा नों मैगं फायखारि जानानैबो नों उनावहाय गिदिर खामानि मावलांनो हायो दा खिन्थु जों बर' मानसिफ्रा मावनो लाजियो बिजनेस फिसा फिसौ होननानै खिन्थु जों फिसानिफ्रायनो जों गिदिरसिम मावलांनो हायो दा ओरैनो जा सिम्पोल एग्जाम्पल दा मिथुन बसुमतारिया बुंदों आदा आं सिकिउरिटि थायो आं सानफ्रोमबो गेम गेलेयो माबाफोर जागोन नामा आं खोन्थालाय आदा अननानै मिथुन बसुमतारि गेम गेलेनायाथ' बयबो गेलेयो आरो बांसिनानो मानसिफ्रानो बयबो गेम गेलेयो टाइम पास खालामनो सोरबा इन्टारेस्ट मोननानै गेलेयो आरो सोरबा एडिक्टेड ओरैबायदि एडिक्टेड कन्टिनिउ नोरैल' बेबायदिबो थायो ओमफ्राय दा जोङो बाराद्राय एडिक्टेड जानो नाङा आरोना नङाबा माबा मेगन थेगनफ्राबो गाज्रि जालाङो गेम गेलेबाय थाबा मेगनफ्रा लेथ्रा मोनलांबाय थायो फिजिकेलफ्रा कन्टिनिउ गेम गेलेबाय थायोबा नों देहाफ्राबो आथिं रोदा रुदुफ्रा थै खारसारजोबा मोजाङै दा बेनि थाखाय नों टाइम लानानै गेलेयो सम बाराद्राय गोजोमहाब नाङा ओरैनो पाबजियावथ' बिराद गोबाव टाइम लायो खनसे गेम जोबनोनो नों ओरैनो फ्रि टाइमफ्राव इन्टारेस्टिं ओरैनो गेलेयो आरोना ओमफ्राय गान्जा फाग्ला बुंदों आदा भटआ फैगासिनो नों सोरनो होगोन कमेन्ट्सखौ नेनानै थाबाय गान्जा फाग्ला फंबाय आङो दा पाब्लिकआव बिदि खुला खुलि सोरनो भट होगोन सोरनो भट होआ बेखौ बुंजोबजाया दा बेनि थाखायनो नोंथांनि कमेन्ट्सआ बेनो आं बेखौ रिप्लाय होनो हानाय नङा पाब्लिकआव ओमफ्राय अनसु ब्रह्मआ बुंदों आदा मा जब मावो अनसु ब्रह्मआ बुंदों आदा मा जब ओंखारदों बेफोरखौ एसे मोननो हागोन ना हाया आं सानडे कमेन्ट्स बक्सआव रिप्लाय आसा खालामबाय अनसु ब्रह्म आंनि चेनेलाव बिदि जब आपडेट्स खालामग्रा नङा नोंथांमोनहा अनेक जबनिफोरनि साख्रि बाख्रिनि आपडेट्स खालामग्रा चेनेलफोर दं बायदिसिना वेबसाइटफोर दं नोंथांमोनहा बाहाय थांनानै नायनो हागोन ओमफ्राय आं ओरैनो सिम्पोल होनो खिन्थानो सानदों नोंथां जुदि बिए पास जाबायबा बा बिए बिएससि जायखिजाया ग्रेजुवेट जाबायबा इउपिएससिनिया प्रिलिम्सनिया जागासिनो दं मार्चनि 13 ना मालाबामोनथाय लास्ट डेटआ इउपिएससिनिया जागासिनो दं फर्म फिलआप ओमफ्राय एस एम फिल्म प्रडाक्शना बुंदों आदा फेसबुक भिडिअ पस्ट खालामनानै इउटुबनि बायदि रां खामायनो हागोन ना हाया हायो रां खामायनो हायो इउटुबनिफ्राय फेसबुकआ गोरासिन बेनि प्रसिडिउरफोरा खिन्थु फेसबुकजोंबो पेजजों रां खामायनो हायो ओमफ्राय सोमदोन जोहोलाव नार्जारिया बुंदों आदा मोननै चेनेलावबो मोनसे बेंक एकाउन्टखौ होनो हागोन ना हाया होनो हायो ओमफ्राय जे नार्जारिया बुंदों आदा आंबो गावनि मोनसे चेनेल खुलिदोंमोन बाट आंना अनलाइन चिल्ड्रेन्स प्राइभेसि एक्ट कपा देखायनाय बाट मानि थाखाय बिदि देखायो जे नार्जारि फंबाय दा इउटुबाव उन्दैफोरबो नायो गिदिरफोरबो नायो दा बेबायदि हिसाबै माखासे भिडिअसफोरा उन्दैफोरनि थाखाय साबजाथाव नङा दा बैफोरबो हिसाबै माखासे जेन'बा कार्टुन्सफोरखौथ' रावबो गिदिर मानसिफ्रा नाया ओमफ्राय उन्दैफोरा माखासे बुस्थुखौ नायफ्लाङाबाबो माखासे बुस्थुआ नुजाफैनानै थायोना बे हिसाबै नायनाय जायो दा बेनि थाखायनो चाइल्ड प्रटेक्शन बाहायदों इउटुबाव थारमाने नोंथाङा जुदि भिडिअ आपल'ड खालामोबा माखासे अपसन थागोन आरोना बे भिडिअसफोरा मेड फर किड्स बे भिडिअआ उन्दैफोरनि थाखाय बानायनाय होनबा बे भिडिअफोरा जेन'बा उन्दैफोर नायबाल' जेनाखि मबाइल इमेला उन्दैफोरनि बानायनानै होदों दा बैफोर जेन'बा कार्टुननि मोनसे भिडिअ नायोबा बे उन्दैफोरनि नों जुदि बानायनानै होनाय भिडिअआबो बाहाय रिकमेन्डेड जागोन आरो ओमफ्राय अबेबा भिडिअफ्रा जेन'बा नों आन्डार 18नि भिडिअ उन्दैफ्रा नायनो मोना दा बेबायदि खालामना होयोबा बे भिडिअफ्रा बै भिडिअफोरनि नायोब्ला बेखौ रिकमेन्ड जानाय नङा थारमाने उन्दैफोर नायनाय बुस्थुआव गिदिर मानसिफोर नायग्रा अबेबा भिडिअफ्रा नुजाफानाय नङा आरो बेबायदि दा बे हिसाबै बैयाव माखासे आन्डार 18नि आरो उन्दैफोरनि थाखाय बानायनाय एक्सट्रा भिडिअ नंगौना नङा बेखौ बाहायबो जोङो अपसनखौ होफानांगौ जायो दा जेन'बा सिम्पोलाव दा जेन'बा नोङो माखासे
उन्दैफोरनि जेनेबा कार्टुन नाय नङा होमबा उन्दैफोरा दा बेफोरनिफ्राय बिराद बुरजा भिउस जायो कार्टुनफोरनिया दा नोङो कार्टुनफोरखौ उन्दैफ्रा नायबाय थायो दा बे नायबाय हिसाबाव जेनेबा अबेबा भिडिअसफ्रा एखेफ्रा रिकमेन्ड जाफायोना दा बे रिकमेन्डआव जुदि उन्दैफोरनि होनाय थाफायोबा बैफोर भिडिअ रिकमेन्ड जाहैफायो ओमफ्राय गिदिरफोरनि थाखाय रिकमेन्ड खालामबा गिदिरफोर नायोबा बे गिदिरफोरनि सायाव थाहैबाय थायो दा बेनो आरोना बे उन्दैफोरनि बे चाइल्ड प्रटेक्शन एक्टआ जेनाखि इउटुबनि बे जेनाखि बेबो मोनसे गाइडलाइन्स बेखौ फल' खालामनांगौ ओमफ्राय बिबि लेंगुवेजआ बुंदों आदा गेदेर आंनिसिम मोनसे सोंथि आं कुकिं चेनेलनि इउटुब खुलिनो सानदोंमोन खुलिबा बर' रावा मोजां जागोन ना गुबुनारि रावजों साबसिन जागोन बेयो गावबागाव कम्फर्टेबलनि सायावसो फंबाय नों हिन्दी बाहायना इंलिस बाहायना बर' बाहायो बेबायदिया नोंनि कम्फर्टेबलसो ओमफ्राय एडिटिं हार्टआ बुंदों दादा आंनिफ्रायबो मोनसे कुइसन इउटुब चेनेल खुलिनो सानो आंबो आदा आंनि गासै भिडिअनि गेजेरजों आं इउटुबनि रलखौ बुजिदोंमोन आदा नोंनि गासै भिडिअनि गेजेरजों आं इउटुबनि रलफोरखौ बुजिदोंमोन आदा रिएक्शन भिडिअ बानायब्ला इउटुबाव देरहागोन ना देरहाया एडिटिं टि हार्ट फंबाय रिएक्शन चेनेल खालामबा रिएक्शननि सायाव दा नों भिडिअस बानायबा नोंनाव भिउसआ फैगोन खिन्थु नोंनि चेनेलखौ रावबो भेलु दोननाय नङा दाम खम थांगोन आरो थारमाने बे दाम खम ओरैबायदि दाम खम रिएक्शन चेनेला थारमाने मालाया खालामबा भिडिअखौ खस्थ' खालामनानै जास्ट नों नायनानै ओरैनो नायनानै मिनिट लाबाय थानायल' बेबायदिल' जायो रिएक्शन चेनेला दा बेखौ नोंखौ भेलु दोननाय नङा नों जेबो मा होनोमोनलाय जायनाखि टेलेन्ट ना बे टेलेन्टआ नोंनाव बाहाय ओंखारा मालायनि अमा हालेवनायाव सैमा गाग्लिनाय बिदि खामानि आरो बे रिएक्शन चेनेला ओमफ्राय देवथुन बर'आ बुंदों इउटुबाव माबोरै इउटुबार जानो हायो नोंनि रावजों फोरमायहर आदा इउटुबाव बोरै इउटुबार जानो हायो बेफोरनि आंहा खालामखानाय भिडिअ दं थेवबो आं नोंथांमोननो खनसे बुंबावसै जायनाखि इउटुबाव मोनसे प्लेटफर्म दा प्लेटफर्माव जायनाखि भिडिअसफोर आपल'ड खालामो क्रिएटरफोर दा बै क्रिएटरफोरखौनो इउटुबार होननानै बुंनाय जायो ओमफ्राय राजिब महिलारिया बुंदों आदा आं मानो 1 मान्थआव खनसेल' भिडिअ आपडेट होखो आदा राजिब महिलारि फंबाया बुंदों आदा नों मानो 1 मान्थआव मानो खनसेल' भिडिअ आपल'ड होखो दानिया माबाफोर प्रब्लेम जादों नामा राजिब महिलारि फंबाय आंनाव जेबो प्रब्लेम जायाखै आङो टाइम होनो हायाखै बिराद बिजि दंमोन दा बिनि थाखायनो भिडिअसफ्रा कन्टिनिउ जायाखै एसे लासै फैबाय थादों दा आंनि बानिफ्राय कन्टिनिउ जालांबाय थानो नाजागासिनो दं जागासिनोबो ओमफ्राय लकेल बड' स्टुडिअ'आ बुंदों आदा नोंथाङा आंनो मोनसे फिननाय होदो आंनि बे चेनेला 1 बोसोर बारलांबाय नाथाय आं 6 मान्थआव 2K साबसक्राइबार कमप्लिट खालामखांबाय आं बे चेनेलखौ मनेटाइजेसन इनेबल खालामनो हागोन ना हाया मनेटाइजेसन इनेबल खालामनाया 12 मान्थ्सनि गेजेराव खालामनांगौ 1 इयारनि गेजेराव ओमफ्राय नों जुदि सोरनोबा 1 इयार बारलांखांनानैबो एप्लाइ खालामफिनजादों नोंनि एप्लाइ अपसना फैगोन ना फैला बेखौ नायफिन जुदि फैलाबा बेयो खालामजाला ओरैनोथ' 1 मान्थ मा होनोमोनलाय 1 इयारल' टाइमा 2 इयार्स बिदि गैया नायनाय नोंथाङा एप्लाइ खालामजाबसिना खिन्थु ओरैनो रुल्सथाराना 1 इयारल' एक्सट्रा कपिया बुंदों ओइ सार मा सिरि जाथारगोन मा हिन्जाव लासिगोनसो नामा नोंलाय मा मान्थआव मोनसेल' कुइसन एन्सार भिडिअ खालामसिगोन हा जाहैदों एक्सट्रा कपि फंबाय ना बिदा आंथ' मिथिला एक्सट्रा कपि नोंथां सिरि जायाखै आङो सिरिया बिदिनो दं हिन्जाव लाथ'वा फंबाय दानि हिन्जाव लानायनि टाइम जाथ'वाखै थाखा फैसा एसे खामायनांगौ ना थाखा फैसा गैयाबा जारला जागोन जाहोनो माजों जाहोनो दानसोरा नार्जारिया बुंदों आदा मोनसे सोंथिमोन आदा आं एबार HS पास जाखांबा माखौ गाहाय आयदा लानो जादों माया साबसिन जागोन आदा दानसोरां नार्जारि फंबाय आं बिनि सायावहाय नोंथांमोननो जेब्लानाखि HS रिजाल्ट मोनो होमब्ला नोंथांमोननो माखौ मेजर लानांगौ बिनि सायाव स्पेसिफिक भिडिअ बानायगोन दा थेवब्लाबो आं नोंथांमोननोबा एसे सिम्पल बुंसै नोङो फंबाय नों माखौ मोजां मोनसिनो अबे साबजेक्टआ नोंनि थाखाय गोरलैसिन अबे साबजेक्टआव नों 100आव 100% लाखिनो हागोन बे साबजेक्टखौ जों मेजर लानांगौ ओमफ्राय जों बांसिन माखासे मानसिफ्रा गोल्टी मावो माने अबा साबजेक्टखौ बिराद मोजां मोनो ओमफ्राय मोजां मोनबा बे साबजेक्टआव मोजां रोखोमनि मार्क्स लाखिनो हाया दा बिदि खालामै जाय बुस्थुखौ हाया साबजेक्ट एसे गोरा साबजेक्टखौ लानोसै उनावहाय थाङै थुङै BSc खौनो कमप्लिट खालामहैनो हायै जायो बेबायदि सिटुवेसन दानो फिरसे गोदान डिग्रियाव एडमिसन लाफिननो गोनां जायो बेबायदिबो थायो दा बेनि थाखायनो आं बुंनो सानदों फंबाय नों अबे साबजेक्टखौ गोरलैसिन मोनो बड'आव गोरलैसिन मोनबा बड'खौनो ला इंलिसाव गोरलैसिन मोनबा इंलिसखौनो ला पलिटिकेल साइन्सफ्राव गोरलैसिन मोनबा पलिटिकेल साइन्सखौ ला बटानि साइन्स जेनेबा केमिस्ट्रिफोरखौ जुल'जिफोरखौ इन्टारेस्टेड मोनोबा अबे साबजेक्टआव गोरलैसिन मोनो मेथामेटिक्सफोरखौ गोरलैसिन मोनो ना नों माखौ गोरलैसिन मोनो बे साबजेक्टखौनो नोंनि स्ट्रिम हिसाबै नों बेखौ मेजर लानांगौ आरो सोगोमसार बसुमतारिया बुंदों आदा आं गेमिं इउटुब चेनेल बानायनो सानदों बाट पेरेन्ट्सनि एडभाइसनि बाजेटखौ आदा आं गेमिं इउटुब चेनेल बानायनो सानदों बाट पेरेन्ट्सआ डिभाइसनि बाजेटखौ होआ बर'फोरनि पेरेन्ट्सफोरखौ गेमिंनि बागै मोनसे भिडिअ खालामना हो आदा प्लिज जाय भिडिअ आं पेरेन्ट्सनो दिन्थिनो हायो आरो गुबुन मानसिफोराबो खोन्थानो हायो प्लिज आदा बिदा महरै जों गेमार्सखौ सापर्ट खालाम आदा प्लिज सोगोमसार बसुमतारि फंबाय एक्सुवेलि बेखौ आं आलदा भिडिअ बानायनांगोन
दा एक्चुअली रावबो पेरेन्टसफ्रा नों इउटुबाव सापर्ट होनाय नङा आरोना नोंखौ इउटुबजों बिदि जानो हायो माबाफोर जानो हायो गेमिंजोंबो बिदि जानो हायो होननानै रावबो बेखौ सापर्ट होनाय नङा नोंखौ सिगाङाव होनाय नङा माने होथावबो नङा नालाय थारमाने दा नोंनि थाखाय आलदा भिडिअ बानायनांगोन नेक्स्टआव आं नाजानाय नोंनि भिडिअनि सायावहाय गेमिंजोंबो बिराद रां खामायनो हायो बेखौ आं उनाव खिन्थागोन ओमफ्राय जनक मुसाहारिया बुंदों आदानि रायज्लायनायखौ जोबोर मोजां मोनो आं आदा नों फरायगासिनो ना आदा भिडिअ खालामनायाव बेसे गोबाव जाखो आदा जनक मुसाहारि फंबाय आंखौ मोजां मोननायनि थाखाय जोबोद थेंक इउ नोंनिसिम ओमफ्राय आंनि भिडिअ खालामनाया 2018 निफ्राय 2 years रानिं ओमफ्राय दिगन्त बर'आ बुंदों आदा आंनि आब'आ दिगन्त बर'आ बुंदों आदा नोंनि आब'आ मा फरायबाय दं आंनि आब'आथ' फराया दा बियो स्कुल टिचार आरोना मास्टार साख्रि मावनानै दं ओमफ्राय मिजिङा बुंदों इउटुब रुल्सखौ खोन्थालाय आदा रुल्सआ सोलायखो ना माखो मिजिं फंबाय इउटुब रुल्सआथ' मेन जानाखि रुल्स ना मनेटाइजेसनफोरनिया बे आगोलनिया जेरै दं बिनि दं ओमफ्राय माखासे गाइडलाइन्सफ्रा अनेक सोलायबाय बेफोरखौ नों उनावहाय मोनथिजोबखायो आरोना बै चेनेल बानायबानो खिन्थु आगोलनि जानाखि रुल्सफोर बे गोदोनियानो दं जानाखि 1000 साबसक्राइबार 4000 आवार्स वाट्स टाइम बेफोरो आगोलनियानो दङ खिन्थु सिंनि माखासे बुस्थुआ सोलायबाय आरोना दा बे सोलायनायफ्रा इसेबां इम्पर्टेन्ट नङा जानाखि बे दय फंबाय सासे सोंदोंमोन ना बे उन्दैफोरनि थाखाय भिडिअ बानायनाय गिदिरफोरनि थाखाय भिडिअ बानायनाय नोंनि भिडिअआ उन्दैफोरनि थाखाय स्पेसिफिक बानायनाय गिदिरफोरनि थाखाय स्पेसिफिक बानायनाय बेखौबो डिटेल्स खिथाजोबनांगौ बेफोरबायदि दं आरोना सोलायनायफ्रा माखासे ओमफ्राय माखासे गाइडलाइन्सफोरा जाहैबाय बै बेल आइकनफोरनियाव थुनाय नटिफिकेसन अल होनाय अबेबा मा होनोमोनलाय अकेजनेल होनाय बेफोरबायदि माखासे गोदान आपडेट्स दं सिङावहाय इसेबां इम्पर्टेन्ट नङा बे जानाखि आगोलनि मेन इम्पर्टेन्ट बे आगोलनियानो दं ओमफ्राय मुसुखा बसुमतारिया बुंदों अबेहाय होनाय कुइसनखौ लाना एन्सार होयो ब्र आङो जायखिजाया कमेन्ट्सफोरनि सायावनो लाबोनानै एन्सार होयो नोंथां फंबायमोन दा जानाखि स्पेसिफिक बांसिन लाबोयो होमबा दिनैनि भिडिअ दा दिनैनि भिडिअ नोंथांमोनहा कमेन्टसो बेखौ नेक्स्ट सानडेआव लाबोनो नाजागोन बेबायदिखौ आं बांसिन खालामो दिनैनि सानडे कमेन्ट्स बक्सनिखौ बांसिन लाबोयो ओमफ्राय एमबि माइना बुंदों हे आदानि भिडिअफोरखौ दाना सिगांफोरनि बायदि कन्टिनिउ नुनाय जाला बाट मानो नुनाय जाला प्लिज एक्चुअलि आं बिराद बिजि जादों फंबाय बेनि थाखायनो कन्टिनिउ फैनो हायाखै भिडिअआ दा आं जेसे एसे नोंथांमोननो सानफ्रोमबो सानसेयाव मोनसे भिडिअ आपल'ड खालामनो आं नाजाबाय थागासिनो दं दाख्लिनिफ्रायनो दा खालामगासिनोबो दा आसा खालामो आं इयुनाव बिदिनो कन्टिनिउ खालामलांबाय थानो हागोन जेबो जाहोना बेनो आं बिराद बिजि जानानै दंमोन दा बेनो आरोना दा एसेनोसै कुइसन एन्सारफ्रा एसेबां मानि बुरजा लाबोआखै आं दा नोंथांमोना जुदि भिडिअखौ मोजां मोनदों फंबायमोन बिनानावमोन आदामोन बाजैमोन नोंथांमोना भिडिअखौ मोजां मोनोबा लाइक होदो आरो नोंथाङा जुदि साबस्क्राइब खालामाखैबा साबस्क्राइब खालामदो आरो आदार्सनि बेल आइकनाव थुवाखैबा बेल आइकनाव थुगोन होननानै आं मिजिंथिबाय दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनोसै आरो नोंथाङा जुदि आंनि ससियेल मिडियायाव इन्स्टाग्राम आरो फेसबुकाव फल' खालामोबा लिंक इन द डिसक्रिपसन बिल' गोजोन्थों मोननिसिम बाय बाय दिनैनि भिडिअखौ बाहायनो फोजोबनाय जासिगोन